आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गिबियाव साफ्रोमखौबो सानजौफु समनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय आरो फरा गोजौ फरायसालिखौ खोनाबाय थादोंमोन आरो देग्लाय 2019 मायथाइयाव सरकारि फरायसालिनिफ्रायनो जे प्राइभेट नङा नाथाय बिनिफ्राय जे थांनानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनो कमल कुमार देरहासार बान्था जों होयो। दुलाराय आसामाव गासै 500निफ्राय बारा गोजौ फरायसालि दङ प्राइभेट आरो गभर्नमेन्टखौ लानानै नाथाय बे 500निफ्रायबो गोजौ फरायसालि बांसिन जे दङ बेनि गेजेरनिफ्राय बे आरकरा गोजौ फरायसालिनिफ्राय सासे जोंनि फरायसाया दुलाराय आसामाव 9थि मासियाव फैनो हादों आरो बे फरायसाया जेब्ला बे फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनो हादों जों सारा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बे फरायसालिखौ जोङो नायनो लुबैनाय जोंहा साफ्रोमनाव फैदों आरो दिनै बे फरायसालियाव फैनानै बे फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे फोरोंगुरु सार मेडाम बिथांमोनजोंखौ लोगो मोनबाय सावरायनो मोनबाय जोबोद गोजोननाय थाबाय बेनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो साबायखर बावबाय आरो बिनिफ्राय इयुनाव साबसिननिफ्राय हामसिन फरायसाफोरजों सोरजिनो हागोन बेखौ जोंहा अराय जों मिजिंथिनाय थाबाय दा आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै देग्लाय 2019 मायथाइयाव जे जोंनि बर' फरायसाफोरखौ जोंनि फोरोंगुरु सार बिथांमोना नाजानानै जे फार्स्ट डिभिजन खालामहोनो हाबाय पास जाहोनो हाबाय दुलाराय आसामाव जोंहा देग्लाय 1266 स्टुडेन्टआ फार्स्ट डिभिजन मोनदों आरो बे फार्स्ट डिभिजन मोननायाव जोंनि बर' फोरोंगुरु सार मेडाम बिथांमोननि नाजानाय दङ दा बेनि थाखाय आङो एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि जानानै साफ्रोमबो फोरोंगुरु सार बिथांमोनखौ गावनि गोलोमदैखौ गारनानै गावनि दुखु जारला खस्थ'खौ नेवसिनानै बर' फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनायाव नांथाबनानै खामानि मावनायनि थाखाय साफ्रोमबो फोरोंगुरु सार बिथांमोनखौ आं साबायखर बावबाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों फोथायो जोंनि फोरोंगुरु सार बिथांमोनजों जों बर' थुनलाइ आफाद आरो बर'नि माहारियारि आफादफोरा ज' जायोब्ला फैबाय थानाय जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो मोजां गुन गोनां सोलोंथाइ होनो हागोन आरो साफ्रोमबो फरायसाफोरखौ मोजां लामाजों जों जे लांनो हागोन जोंहा बेखौ फोथायनाय दङ ओंखायनो बर'नि माहारियारि आफाद आरो जोंनि फोरोंगुरु सार मेडाम बिथांमोनखौ लाफानानै जोङो जेरैखि जाया नाजाबाय थागोन आरो साबसिननिफ्राय हामसिन जों खालामथारगोन बे जोंहा अराय सम जों नाजानाय दङ दिनै सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गावसिनि दखरानि सिङाव फ्राय 100तासो बर' गामि दङ दा बे 100तासो बर' गामियाव जे रायजो जानाय गुबुन गुबुन गामिनि जे फरायसाफोरखौ दिनै फार्स्ट डिभिजन उथ्रिसारनायफोरखौ ज' खालामनानै मोनसे बरायनाय थुलुंगाखाव मोनसे हाबाफारि लादों बे हाबाफारिया जोबोद मोनसे बाख्नायथाव ओंखायनो आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बै सिके दखरासिमबो आं साबायखर बावबाय दा जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइयावनो जों सोलोंथाइ बोसोर फोसावनानै खामानि मावदों 2006 मायथाइनि सिगांबो जोंनि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनहा सोलोंथाइनि एवारनेस बिथांमोना मेल मिटिङाव बिथांमोना खोथा बुंबोबाय थादोंमोन बिथांमोना खामानि मावदोंमोन नाथाय 2006 मायथाइयाव जोङो जोंनि फोरोंगुरु सार बिथांमोनजों सावरायथारनानै एबसुआ मोनसे सोलोंथाइ बोसोर फोसावनानै जे गामि गामि थांथारनि आइ आफा बिथांमोनजों सावरायथारनि साफ्रोमबो फरायसाफोरा जे टेलेन्ट दङ बिथांमोनखौ जोङो लाबोथारनि बेखौ नाजानानै सावरायनानै मेलेमजिबि बिथांमोनजों सावरायनानै एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना 2006 मायथाइयाव सोलोंथाइ बोसोर फोसावनानै खामानि मावदों आरो जि समाव एबसुआ जों सोलोंथाइ बोसोर फोसावदों अब्ला जोंनि दुलाराय आसामनिफ्राय फार्स्ट डिभिजन मोननाया जोंहा 66ल'मोन देग्लाय दखरानिफ्राय बेसेबां मोनदों फार्स्ट डिभिजना मिट्रिकआव सातजन 30 40 नङा मिट्रिकआव 40 मोनसे दखरानिफ्रायनो देग्लाय माने सिके दखरानिफ्रायनो 40सा जोंनि बर' फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन मोनदों 40सा दुलाराय आसामाव जोंहा 200निफ्राय बारा दखरा दङ दुलाराय आसामाव जोंहा 500निफ्राय बारा गोजौ फरायसालि दङ 2006 मायथाइयाव अनलि 66ल'मोन फार्स्ट डिभिजना दुलाराय आसामाव बे समाव जातीय बिद्यालय इंराजि मिडियाम नगावआव जोंनि मंगलदैयाव गंसे फरायसालिनिफ्रायनो 150 260
फार्स्ट डिविजन मोननाय दंमोन ओमफ्राय गासै जोंहा more than 500 बर' मिडियाम हाई स्कुलनिफ्राय 66 ल'मोन गंसे फरायसालिजोंनो सारा बर' माहारिया हायाखैमोन बेनि थाखायनो फोरोंगुरु सार बिथांमोन नाजाबाय जोंनि एबसुआ खामानि मावबाय बर' थुनलाइ आफादा खामानि मावबाय फैयै 2018 आव थांनाय बोसोरजों दुलाराय आसामाव 1606 फार्स्ट डिविजन मोनदों 1606 फार्स्ट डिविजन मोनदों देग्लाय जोङो 1266 खमायदों जोंनि फार्स्ट डिविजना जे थांनाय बोसोर 2018 आवबो 2018 मायथाइयाव बाक्सा जिल्लानिफ्राय 424 फार्स्ट डिविजन मोनदोंमोन देग्लाय 410 410 फार्स्ट डिविजन मोनदों बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय गुबुन डिस्ट्रिक्टनि तुलनायाव बाक्सा डिस्ट्रिक्टआनो बयनिफ्राय बांसिन फार्स्ट डिविजन मोनदों बेनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गोजौ फरायसालिनि फोरोंगुरु सार बिथांमोनखौ आं साबायखर बावो जे नोंसोर दुलाराय आसामनि डिस्ट्रिक्टफोरनि मादाव बाक्साया जब बयनिफ्राय बांसिन मोजां रिजाल्ट खालामनो हादों बेनि थाखाय आं साबायखर बावबाय दा नांगौ बायदि फार्स्ट डिविजनखौ जों बख'नो हायाखै नांगौ बायदि फरायसाफोरखौ जोङो मोजां लामाजों लांनो हायाखै नाथाय फैबाय थानाय समाव जों नाजाबाय थाथारोबा जे जों हागोन बेखौ जोंहा फोथायनाय दङ दा दुलाराय बर' फरायसा आफादा 2007 मायथाइनिफ्राय जोङो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि फोसावनानै खामानि मावदों जे जों बे बरायनायाबो मोनसे जोंनि हाबाफारि जे फार्स्ट डिविजनखौ मोननाय फार्स्ट डिविजन मोननाय फरायसाफोरखौ बरायनाय स्कुल थांनानै जों मटिभेशन केरियार काउन्सिलिं लादों फोरोंगुरु सार बिथांमोननो जों साबसिन फोरोंगिरि बान्था होदों आरो 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरनो जों टेलेन्ट सार्च आनजाद खुंबोदों गरम बन्द सफैगोन दा गरम बन्द समावबो जोङो दखरा एबसुफ्रा मोनथाम आयदा इंराजि सानखान्थि आरो गोरलै बिगियान आयदायाव जों फ्रि कचिं होदों दा बेफोरबायदि खामानि मावबोनानै फोरोंगुरु सार बिथांमोननिफ्राय सुबुरुन लानानै जे देग्लाय फैयै फार्स्ट डिविजननि अनजिमायाबो बांबोबाय आरो बांलांबाय थागोन थांनाय बोसोर जोंहा दुलाराय आसामाव मेट्रिकखौ लिरदोंमोन 18,000 देग्लाय जोङो सानगासिनो फैजोबाखै हयथ' 70,000फोरा हयथ' लिरदों खोमा देग्लाय दा ओंखायनो जोङो नांगौ बायदि बर' फरायसाफोरखौ मोजां लामाजों लांथारनांगोन नांगौ बायदि रिजाल्टखौ जों लुबैनाय बिमा बिफाया लुबैनाय बे रिजाल्टखौ जाहाथे जों खालामथारनो हायो बिनि थाखाय जों नाजानो नांगोन दा सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोना नाजागासिनो दं आरो बिथांमोना जे बे ओनसोलाव रायजो जानाय जोंनि फोरोंगुरु सार बिथांमोना साहित्य सभानि दैदेनगिरि आरो फोरोंगुरु सार बिथांमोन बिमा बिफा गार्जेन बिथांमोना जाहाथे सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद होनानै सिके दखरानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनि फरायसाफोरा बिथांमोना जाहाथे फार्स्ट डिविजन मोनो नांगौ बायदि रिजाल्टखौ जाहाथे खालामनो हायो बेखौ जों जाहाथे मावनो हाथारो दुलाराय आसामाव जों जि गामियाव रायजो जागासिनो दं जोंहा 3,000 गां मा होनो 3,000 बर' गामि जोंहा दं बिनिफ्राय जुदि मोनसे गामिनिफ्राय सासे जुदि फार्स्ट डिविजन मोनोब्लाबो 3,000 फार्स्ट डिविजन मोनगोन नाथाय जोंहा 1266 आल' फार्स्ट डिविजन मोनदों गंनै गामिजोंसो सासे फार्स्ट डिविजन जों बरननो हादों दा जोङो फैबाय थानाय समाव जाहाथे गंसे गामिनिफ्राय सासे फार्स्ट डिविजन जों जाहाथे बरननो हायो बिनि उनाव गंसे गामिनिफ्राय सानै साथाम जों जाहाथे बारायलांबाय थानो हायो बिनि थाखाय जों खामानि मावथारगोन एबसुआ जों खामानि मावथारगोन साफ्रोमबो बर' फरायसाफोरखौ मोजां रिजाल्ट खालामनो हानाय साफ्रोमबो फरायसानि टेलेन्टखौ जों जाहाथे बिसोरखौ मोजां लामाजों लांनो थाखाय जोङो नाजाबाय थागोन आरो बेखौ जों जेरैखि जाया मावगोन मिज'रामा हादों मिज'रामनि फोरोंगुरु सार बिथांमोना सावरायनानै आरो YMA यंग मिजु एसोसिएशन जों जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद मिज'रामाव जे बिसिनि फोरोंगिरि सार बिथांमोननि सार्चनि मानसिफोर आरो YMA यंग मिजु एसोसिएशन बिथांनि फरायसा आफादफोरा ज' सावरायलायनानै जि मिज'राम रायजोआ फरायसालि गायसननो बिराद दिगदार आसामाव फरायसालि गायसननो बारा दिगदार नङा मानोबा जोंनि हाफ्रा प्लेन मानो स्कुल कनस्ट्राक्सन खालामनो बारा खस्थ' नाङा बारा फैसाबो नाङा नाथाय मिज'रामाव जुदि स्कुल गायसननो नांगौब्ला जागा नागिरनांगौब्ला फरायसालिफ्राव थांनो थाखाय आसामनि फरायसाफोरा जेरैबायदि सुबिदा दङ लामाफ्रा मोजां साइकेल सालायनो हायो नाथाय मिज'रामाव मोनसे हाजोनिफ्राय मोनसे हाजोआव थांनो बिराद दिगदार लामा मोजाङै गैया बिथांमोना हाजोआव गिदिं बिराद गोजान जायो स्कुल गायसननो दिगदार नाथाय मिज'रामनि फोरोंगुरु सार बिथांमोन YMA आरो बिथांमोननि जे ख्रिस्टान एसोसिएशन बिथांमोना जुजिथाबथारनानै सर्ट बान्सा लानानै मिशन लानानै जि जायगायाव फरायसालि गायसननो दिगदार बे जायगायाव बिथांमोना लिडारशिप लेभेलखौ बिराद गोजौ लाबोनो हादों आरो बिथांमोना बेखौ खामानि मावदों ओंखायनो जोंबो हाथारो मोजां खालामनो हाथारो फरायसाफोरा रिजाल्ट मोजां खालामनो हाथारो आरो बिथांमोना जुदि एसे सापर्ट मोनोब्ला आरो बांसिन हागोन देग्लाय बर' बिजोंनिफ्राय बयनिफ्राय बांसिन पार्सेन्ट मोननाया जाहैबाय रिजु बरगयारि बिथाङा UN एकाडेमि क'क्राझार 94.16% मोनदों जों एबसुआ बुंदों सोरबा फरायसाया जुदि
सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव जुदि स्टुडेन्ट मोनोब्ला जोङो 50,000 जोंनि स्कलारशिप होगोन खनसेनि थाखाय एफस'जों फोसावखानानै दोनखादों ओंखायनो बेखौ सासेल' फरायसाया मोनबाय जोंहा थांनाय माने सिगां बोसोरफोराव बिबुंसार बसुमतारियाल' मोनदों आरो जाहाथे आरोफोरा बे माने गोजौ फरायसालिनिफ्राय जाहाथे फैबाय थानाय समाव जाहाथे लानो नाजायो साइनि बसुमतारिया मोनसिगौमोन जे बिथाङा एसेयावनो मोनाखै दा बिथांमोनहा जाहाथे सापर्ट मोनोब्ला गार्जेन बिथांमोननि आरो जाहाथे माने सापर्ट मोनोब्ला फोरोंगुरु सार बिथांमोननि सापर्ट मोनोब्ला एबसुनि सापर्ट मोनोब्ला बर'नि माहारियारि आफादफ्रा जुदि सापर्ट होयोब्ला जे बिथांमोनहा जे बांसिन मोजां रिजाल्ट खालामनो हानाय केपासिटि दं बेखौ जों फोथायो सिके दखरायाव देग्लाय जे 30 जन आरो 40 जन फार्स्ट डिभिजन मोनबाय जे जुदिहे बांसिन जुदि मोजां जों आबहावा सोरजिना होनो हानायमोनब्ला बांसिन जुदि जों फरायसाफोरखौ फरायनो थाखाय थुलुंगा होनो हानायमोनब्ला आरो जे बिनिफ्राय बांसिन फार्स्ट डिभिजन जानो हानाय जोंनि बर' फरायसाफोराव टेलेन्ट दङ बेखौ जों फोथायो ओंखायनो फैबाय थानाय समाव जाहाथे सिके दखरानिफ्राय बांसिननिफ्राय बांसिन फार्स्ट डिभिजन मोननो हायो बांसिननिफ्राय बांसिन गुन गोनां सोलोंथाइ मोननो हायो बिनि थाखाय मोनफ्रोमबो माहारियारि आफाद आरो फोरोंगुरु सार बिथांमोन गार्जेन बिथांमोनजों जाहाथे ज' जालायनानै जों बेखौ मावनो हाथारनांगोन मानो होनबा गुबुन गुबुन रायजोनि फरायसाफोरा जेरैबायदि सोलोंथाइ मोनदों आसामनि जे रायजो जानाय बर' फरायसाफोरा बेबायदि सोलोंथाइ जों होनो हायाखै असमिया फरायसाफोरा जेरैबायदि सोलोंथायाव आगबारिलांदों जों बेबायदि जोंनि फरायसाफोरखौ बेबायदि जों आगबारि होनो हायाखै बिनि थाखाय जों नाजानो नांगोन ओंखायनो दिनैनि जुगा ग्लबेलाइजेसन जुग बेबायदि जुगाव जों बांसिन आरो खस्थ' खालामनो हानांगोन बेयाव साबेसे जि थाखोआव फरायनाय दं खनसे गसंलाय आं नायनि क्लास 10 आव फरायनायफोर खालमासि जायगाया मेट्रिक होगोन गसंलाय नोंसोर क्लास 10 आरो क्लास 9 नालाय क्लास 9 गसंबाय क्लास 9 दंबा सब क्लास 10 क्लास 9 आरो गसंबायबा क्लास 9 जिरायलाय क्लास 9 क्लास 8 को दं नामा क्लास 8 गैया जिराय दा नोंसोर जाबाय जोंनि बर' हारिनि बयनिफ्राय देरसिन सम्पति न'खरनि थाखायबो बयनि देरसिन सम्पति नोंसोरो मोजां जाथारनो नांगोन आरो मोजां जानो हायो दिनै फरायजानायखौ नुनानै बोरै नांगौ नोंसोरो जाय जाय बर' फरायसाफोरा जे सेथि मासियाव उथ्रिसारनो हाबाय बिथांमोनखौ जे बरायबाय जि थाखोआव फरायनायफ्रा बोरै नांगौ नोंसोरो बोरै नांगौ मोजां लामाखौ लांनो हायो आरो हाथारो मोजां जानाय गाज्रि जानाय बे नोंनिसो खोथा आरो बे 3,80,000 बर' हारिनि देरसिन सम्पति नोंसोर मोजां जाथारनांगोन आरो मोजां जानाय गाज्रि जानाय मोजां रिजाल्ट खालामनाय गाज्रि रिजाल्ट खालामनाय बे नोंसिनिसो खोथा देग्लाय मा होनो जाय जाय फार्स्ट डिभिजन मोनबाय बिथांमोना बोरै फरायदों बेखौ नोंसोर सोंथार सावरायथार मिथिबायना सोंथार सावरायथार मिथिबाय जे सों कुइसन सोंलायलाय नोंसोर सावरायलाय बोरै फार्स्ट डिभिजन मोनो बोरै मोजां रिजाल्ट खालामनो हायो बोरैनिफ्राय साबसिन मानसि जानो हायो गामियाव जाहाथे नोंसोर सावरायलायथार आइ आफाजों सोर नोंसोर फोरोंगुरु सार बिथांमोनाव सोंथार नोंसोर जाहाथे बेखौ जोङो लुबैयो नोंसोर जाहाथे मोजां फरायथार मोजां मानसि जाथाराबो हायो मोजां मानसि जानोब्ला जों बेखौ एबसुआ लुबैयो नोंसोरो बर' हारिनि बयनिफ्राय देरसिन सम्पति नोंसोर मोजां जायोब्लासो जोंबो मोजां जागोन ओंखायनो दिनैनि जुगाव थांना थानांगौब्ला मोदोमाबो राफोद जानांगौ आरो मेलेमाबो राफोद जानांगौ दा गरम बन्द सफैसिगोन जुलाइ मासाव जोङो मास मोनसे जों कचिं होयो मिथिबाय मास मोनसे एबसुआ सापर्ट खालामनानै जों कचिं होयो मानि थाखाय जों कचिं होयो जाहाथे जोंनि बर' फरायसाफ्रा मोदोमाबो राफोद जायो आरो मेलेमाबो राफोद जायो दा नोंसोरनि मोदोमा राफोद ना मेलेमा राफोद दा जोङो गोबां बर' फरायसाफोरजों सावरायबाय मिथिबायना दिनैनि जुगाव थांना थानांगौब्ला मोदोमाबो राफोद जानांगौ आरो मेलेमाबो राफोद जानांगौ दा नोंसोरनि मोदोमा राफोद ना मेलेमा राफोद बर' फरायसाफोरा मोदोमा राफोद ना मेलेमा राफोद जों एबसुआ बुंदों मिथिबाय जाय बर' बिजोंनिफ्राय फरायनानै जुदि टप 10 आव हाबनो हायोब्ला 50,000 रां होगोन आरो सासेल' बर' फरायसाया मोनगोन बिबुंसार बसुमतारिया दा जों थैलांखांनायनि उनावबो बिबुंसार बसुमतारिया अमर जालांगासिनो बेनि मुङा जारिमिनाव थालांसिगोन मिथिबाय दा ओंखायनो दिनैनि जुगाव थांनानै थानांगौ मोदोमाबो राफोद जानांगौ मेलेमाबो राफोद जानांगौ दा मोदोमा राफोदा बोरै जायो मेलेमा राफोदा बोरै जायो मिथिबाय मोदोमा राफोदा बोरै जायो मेलेमा राफोदा बोरै जायो नोंसोर सोरबा साननै ओंखाम जायालासिनो थानो हाफेरबाय नामा फरायसाफोरा आरो गोजौ फरायसालिनि फरायसाफोर क्लास 10 आव फरायनायफ्रा मालाबा साननै ओंखाम जायालासिनो थाबाय थानायनो हाया थाफेरबाय सानसे मालाबा ओंखाम जायालासिनो थाबाय थायाखै थाबायना थायाखै हा थायाखै थानायनो मालाबा जोङो थांनाय बोसोर गणकान्त जों मोनथुमोन जों क'क्राझाराव 6 दिन ओंखाम जायालासिनो थादों आलादा रायजोनि थाखाय 6 दिन ओंखाम जायाबा जों मोदोमा बेसेबां दुरबल जायो अब्ला जों मिथिदोंमोन मिथिबायना
नोंसोर मालाबा साननै ओंखाम जायाबानो थाबाय थायाखै सानसे थाबाय थायाखै सप्ता खनसे मानसिया ओंखाम जायाबा मा जागोन बुंलाय हा मा जागोन मास मोनसे ओंखाम जायाबा मा जागोन हा थैगोन बे सोर सोर थैगोन आखाइ थिखोलाय सोर सोर मास मोनसे ओंखाम जायाबा थैगोन हा सोर सोर मास मोनसे ओंखाम जायाबा थैगोन थैगोन नोंनि मोदोमाव जा प्रटिन हाबनांगौ बे मास मोनसे ओंखाम जायाबा थैखागोन जों दुरबल जागोन मास मोनसे ओंखाम जायाबा मानसिया थैगोन मिथिबायना साननै ओंखाम जायाबानो मानसिनि मोदोमा बिराद दुरबल जायो जागोन ना जाया दहाय फुङाव सोर सोर ओंखाम जाबाखै दा न' सहैनाय लोगो लोगो बुंगोन हायो ओंखामा फुदो ओंखाम जानोसै साननै ओंखाम जायामालासिनो थायोब्ला मोदोमा बिराद दुरबल जायो नोंसोर साननै ओंखाम जायामालासिनो थानायथ' गैया साननै लेखा फरायालासिनो थानाय दंना गैया हा साननै लेखा फरायालासिनो थानाय दंना गैया हा दङ दंना गैया सप्ता खनसे लेखा फरायालासिनो थानाय दंना गैया दङ 15 सान लेखा फरायालासिनो थानाय दंना गैया दङ 30 सान लेखा फरायालासिनो थानाय दंना गैया मास मोनसे दान मोनसे लेखा फरायालासिनो थानाय दंना गैया मास मोनसे ओंखाम जायाबा मोदोमा थैगोन मास मोनसे लेखा फरायाबा माया थैगोन बुंलाय हा माया नोङो मा दिनैनि जुगाव ग्लबेलाइजेसन जुगाव मोदोमा राफोद जाबानो जाया मिथिबाय साइन्टिस्टफोरा स्कलारफोरा बुंदों बाय बार्थ बाय गड गिफ्टेड बर' फरायसाफोरनि बर' लाइमोनफोरनि मोदोमा राफोदनो आसामनि बिसिबां स्पर्टनि खथा दङ 50% बारा बर'फ्रा आवग्रिनानै लानानै दं मिथिबायना इसोरानो हरखानायनो जोंनि मोदोमा बिराद राफोद मिथिबायना मोदोमा राफोद जों मिथिबायना मोदोमा जोंनि राफोद बर' फरायसाफोरनि रावबो लाइमोनफोरनि मोदोमखौ नायनानै बासिनो हाया बिनि मोदोमा लोरबां बिनि मोदोमा दुरबल होननानै मिथिबायना नाथाय जोंनि मेलेमा राफोद नंगौना नङा दिनैनि जुगाव थानांगौब्ला मोदोमाल' राफोद जाबा जाया दिनैनि जुगाव गोदो गोदाय राजा तन्त्र समावसो राजा इरागदावनि समावसो खोमा एकदम ब्रिटिश फैयैनि सिगां एकदम गोदो गोदाय राजा बंश राजानि समावसो मिथिबायना मोदोमा राफोद जुद्ध नांनो थाखाय मोदोमा राफोद बोलो गोरा फुटबलजों गासिबो हानायफ्रा मोजां मोजां बिथांमोना चान्स मोनगोरैमोन नाथाय दिनैनि जुगाव जों थांनानै थानाय जोंनि एजआव जोंनि इरायाव दानि आथिखालनि मुगायाव दिनैनि मुगायाव थांनानै थानांगौब्ला मेलेमा राफोद जाथारनो नांगोन दा मेलेमा राफोद खालामनो थाखाय नोंसोर मा खालामो नोंसोर हा साननै ओंखाम जायालासिनो थाफेराखै नाथाय साननैयाथ' साननै दिन लेखा फरायाबासो थाबाय नोङो बोरै जोंनि मेलेमा राफोद जागोन मोदोमखौ राफोद खालामनो थाखाय गोथाव जायो दाउबो जायो नाबो जायो मेलेमखौ राफोद खालामनो थाखाय मा लेखा फरायो नोंसोर हा ओंखायनो जों खावलायदों एबसुआ नोंसोर कन्टिनिउअसलि लेखा फराय जाय बर' फरायसाफोरा मोजां जानो सानदों कन्टिनिउअसलि लेखा फराय फुङावबो लेखा फराय हरावबो लेखा फराय सानावबो लेखा फराय क्लास 10 आव सोर फार्स्ट डिभिजन मोनजानो लुबैयो सोर कलेजाव फरायनो लुबैयो देलाय आखाइ थिखोलाय सोर कलेजाव फरायनो लुबैयो नोंसोर आखाइ थिखोलायलाय सोर कलेजाव फरायनो लुबैयो आरो आखाइ दिनो आदै ओरै थिखो प्रपारलि जि खामानिखौ मावो प्रपारलि माव आरो मोजां थिखोना ला थिखोनाय आरो फोरोंनाय नङा मोजां मोजां थिखो आं नुहुरनायनि ओरै नङा गासिनो ना ओरै मोजां थिखोनानै ला क्लास 9 नालाय नोंसोरबो थिखोना लाबाय दा क्लास 9 नालाय सोर कलेजाव फरायनो सानो नोंसोर कलेजाव फरायनो सानो ओरै ना हरदों नोंसोर कलेजाव फरायनो सानो हा नोंसोर कलेजाव फरायनो सानो लुबैयो लुबैमारदोंथ' लुबैबा मोनगोन ना मोना मोनगोन बे नोंनि लुबैनाया जाहैबाय इंलिसाव एसपिरेशन मिथिबायना बे जाबाय लुबैनाय आरो बे लुबैनाया साफ्रोमबो मानसिनाव थानांगौ नोंसोर जे कलेजाव फरायनो लुबैयो नोंसोर जे फार्स्ट डिभिजन मोननो लुबैयो आखाइ खोलै नोंसोर जे फार्स्ट डिभिजन मोननो लुबैयो बे जाबाय लुबैनाया मा एसपिरेशन बे लुबैनाया थानो नांगौ साफ्रोमबो मानसिनाव नाथाय लुबैबा मोना मा खालामबा मोनो बुंलाय मा खालामबा मोनो हा मा नाजायोब्ला नोंसोर मनज स्वर्गियारिनि नाम खोनाबाय मनज स्वर्गियारिया जेलानाखि UPSC आनजाद उथ्रिसारदों जोङो बरमायाव फैनानै आङो 45 मिनिटनि थाखाय भिडिअ मोनसे जों इन्टारभिउ लादों भिडिअ इन्टारभिउ लानायाव मा बुंदों मिथिबायना मनज स्वर्गियारिया 2007 सनाव मेट्रिक पास जादों 2006 सनाव नोंसोरबायदि क्लास 10 फरायनायमोन मनज स्वर्गियारिखौ सोंदां नोंसोर मेट्रिकआव दुलाराय आसामाव स्निथि मा होनो पजिशनाव दंमोन 7 पजिशनाव दंमोन 7 पजिशनाव दंमोन नों बे 7 पजिशनखौ बोरै मोनखो होननानै
बे सानखान्थियाव मेट्रिकआव जौसेयाव जौसे मोनदों बेसे मोनदों हा मेथ्सआव बेसे मोनदों 100आव 100 दिनै जाय बराय जाबाय जोंनि सायरि बसुमतारियाबो ससियेल साइन्सआव 100आव 100 मोनदों मनज सरगियारिया जेला मेट्रिकआव 100 मोनदों बेखौ आं सोंदोंमोन नों 100 बोरै मोनखो जौसेयाव जौसे बोरै मोनखो होननानै सानखान्थियाव अब्ला मनज सरगियारिया मा बुंदों मिथिबायना बोसोरसेयाव बेसेबां सान थायो होननानै आंनाव सोंदों आं अब्ला बुंबाय 365 सान अब्ला मनज सरगियारिया बुंदों बे 365 सानाव आं जेला क्लास 10 जि थाखोआव फरायोमोन आङो अकल सानखान्थिनि थाखाय 422 डिस्टार्ब बहि लिरनानै फोजोबदों बेसे हा बोसोरसेयाव 365 डेज थायो नाथाय बेयो अकल मेथामेटिक्सआव 426 डिस्टार्ब लिरनानै फोजोबदों मिथिबायना फुङाव 1 डिस्टार्ब बायोब्ला सानखान्थियाव बेलासियाव जोबो बेलासियाव बायोब्ला फुङाव जोबो बिनि थाखायसो बियो मेट्रिकआव अंकआव जौसेयाव जौसे मोनदों बेसे मोनदों हा जौसेयाव जौसे आरो फरा गोजौ फरायसालिनि क्लास 10 नि रुल नम्बर 1 आं गसंलाय सोर रुल नम्बर 1 यस दान मोनबा 6 दान मोनबानो 6 दान थांबाय मिथिबायना जुन हाबबाय दा बे 6 मान्थआव नों सानखान्थियाव मोनबैसे डिस्टार्ब बहि लिरनानै फोजोबदों बुंलाय मनज सरगियारिया बेसेबां लिरो फुङाव बायबा माला जोबो बेलासियाव बायबा माला जोबो आरो मेट्रिकआव बिदिनो लिरनानै बियो सानखान्थियाव बेसे मोनदों जौसेयाव जौसे दा नों बे 6 दान थांबाय जानुवारि 2 तारिखनिफ्राय क्लास जादों बे 6 दानाव मोनबेसे डिस्टार्ब लिरनानै फोजोबखो बुंलाय हा मोनबेसे लिरखो न'आव सानै मोनबेसे लिरखो मोनबेसे डिस्टार्ब लिरखो तुआलाय सोर तुआ रुल नम्बर 2 नोंलाय मोनबेसे डिस्टार्ब लिरखो सानखान्थियाव हा आन्दाज खालामना मोनबेसे डिस्टार्ब जाखो हा मोनबेसे बे 6 मान्थआव 3 आलाय सोरा 3 आलाय नोंलाय मोनबेसे डिस्टार्ब लिरखो हा बेसेबां लिराखै नोंसोरो लिरदों ना न'आव बहि लिरदों ना लिरदों मोनबेसे लिरखो हा मोनबेसे मोनथाम सोर होनदों मोनथाम हा नों मोनबेसे लिरखो होनदोंमोनलाय मानो सानाखै एभारेज बर' गथ'फोरनाव आं सोंदों मिथिबाय एभारेज बर' गथ'फ्रा मा होनो दान मोनसेयाव मोनसे लिरो बेसे लिरो दान मोनसेयाव 30 डेजआव 30 सानावसो मोनसे लिरो मनज सरगियारिया फुङाव बायबा माला जोबो बेलासियाव बायबा माला जोबो नोंसोर दिनै बायबा माला जोबगोन हा एभारेज बर' फरायसाफ्रा दान मोनसेयाव मोनसेल' लिरो दा मनज सरगियारिजों नोंजों बेसे फाराग नोंनि लुबैनाय आरो मनज सरगियारिनि लुबैनाय एखे नाथाय नोंनि नाजानाय आरो मनज सरगियारिनि नाजानाय बेसे फाराग नायलाय बिबुंसार बसुमतारिनि नाम खोनादों बिबुंसार बसुमतारिया सासेल' बर' फरायसा बर' बिजोंनिफ्राय जाय एबसुनि 50,000 स्कलारशिपखौ बे लानो हादों मिथिबायना बिबुंसार बसुमतारिखौ जोङो इउएन एकाडेमियाव थांनानै सोंदों आदसा बिबुंसार बसुमतारि नों बर' बिजोंनिफ्राय फरायनाय इंराजिखौ मानो एसां मोजां हायो भइस चेन्ज नेरेशन प्रिपजिशन कारेक्ट टेन्स एक्टिभ पेसिभ भइसेस सब हाजोबो बिबुंसार बसुमतारिया जों सोंदोंमोन नों बर' बिजों फरायनानै ग्रामाराव मानो बुंजाया अब्ला बिबुंसारा मा बुंदों मिथिबायना सार आङो सानफ्रामबो 1 डिस्टार्ब प्रेक्टिस खालामो ग्रामार आरो 1 डिस्टार्ब बहिया 3 घन्टा लिरबानो जोबो लिरगावनो मिथिबाय बिबुंसार बसुमतारि इंराजियाव ओरैनो एक्सपार्ट जायाखै सानफ्रामबो 1 डिस्टार्ब लिरोनो आरो बेबो 3 घन्टा लिरबानो 1 डिस्टार्ब जोबो लिरगावनो थाखाय खोनादों बिबुंसार बसुमतारिजों नोंसोरजों लुबैनाया एखे नाजानाया एखे ना फाराग हा नाजानाया एखे ना नोंसिनि लुबैनाया बेबायदि नाजानाया बेबायदि मिथिबाय बुजिदों मिथिबाय लुबैबाल' जाया मिथिबायना फार्स्ट डिभिजन मोनोब्ला फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोर बायदि खस्थ' खालामनांगोन जेबो लामा गैया फार्स्ट डिभिजन मोनोब्ला फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोर बायदि खस्थ' खालामनो नांगोन आरो अल्टारनेटिभ लामा जेबो गैया मिथिबायना नोंसोर जुदि मोजां रिजाल्ट खालामनो सानदोंब्ला लामाया जेबो गैया फरायथारनो नांगोन सोंथारनांगोन सावरायथारनो नांगोन नोंसोर मालाबा सोंथि सोङो फरायसालियाव कुइसन सोङो ना सोङा
सोलोंना सोलोङा एकबारे बर' फरायसाफ्रा हायो नाथाय फोरोंगुरु सार बिथांमोन फोरोङोब्ला सानखान्थि फोरोङोब्ला इंराजि फोरोङोब्ला गोरलै बिगियान फोरोङोब्ला बेखौ बुजिबाय नामा होनोब्ला यस सार होनोब्ला एक नाम्बार मोनसे बाथ्रा जाहाथे सानो क'क्राझाराव मैया दाखालि 31 तारिखआव जों सानदोंमोन क'क्राझार टाउनाव दा मोनबा मेला जागासिनो दङ मोनबा मेला क'क्राझार टाउनाव मिथिबायना जोङो ओंखायनो मेला सुफोरखौ जोङो होबथानो थाखाय नाजागासिनो दङ मिथिबायना बे मेलाया जोंखौ बिराद गाज्रि खालामदों जोंनि फरायसाफ्रा मेलायाव गिदिंनानै फरायसालियाव फैला रेगुलार क्लास खालामला हाबा हुखा जायोब्ला गामियाव फरायसालियाव फैया नोंसोर बर' हारिनि देरसिन सम्पति बिमा बिफायाबो दुब्लिबारियाव खामानि मावगासिनो दं मोनसेल' आसा बर' फरायसाफ्रा मोजां जानो नांगोन बे गासै एट प्रेजेन्टआव 3,80,000 बर' फरायसाफ्रा जे फरायगासिनो दङ थाखोसेनिफ्राय इउनिभार्सिटिसिम बेनो जोंनि बयनिफ्राय देरसिन सम्पति नोंसोर मोजां जाब्लानो जों मोजां जागोन ओंखायनो पास जाग्रा फरायसाफ्रा मालाय बिसोरो जाय फार्स्ट डिभिजन मोनबाय बिसोरो मालाय गामियाव हाबाजोंबो खोथा गैया बिदिबा फुजा मेलाजों खोथा गैया बिसोरा स्कुल खुलिनो नांगौ साइन्स फोरोंगिरि सारा बेखौ फोरोंगोन अंक फोरोंगिरि सारा बेखौ फोरोंगोन आं थाङाबानो हानाय नङा उदै सायोब्लाबो फैयो बिसोर फरायसालियाव गामियाव हाबा जायोब्लाबो फरायसालियाव फैयो बिसोरो अखा हायोब्लाबो फरायसालियाव फैयो नाथाय फेल जाग्राफ्रासो अखा हायोब्ला बिराद मोजां मोनो जाहैदों जुब जुब अखा हाथार गाबोननिफ्राय स्कुलाव थांनो गनायनि नोंसोर बिदि सानो आरो मोजां रिजाल्ट खालामनोबा आं मोनसेल' बुंनोसै बुजिबायना मोजां रिजाल्ट खालामनोब्ला आं सानसे दिना सोंदोंमोन मनज स्वर्गियारिखौ नों खै घन्टा लेखा फरायो होननानै अब्ला मनज स्वर्गियारिया मा बुंदों ओमफ्राय आं टाइमखौ नायनानै लेखा फरायानो आसरित जाबाय जों माखौ नायनानै लेखा फरायो बिलायोब्ला टाइमखौ नायनानै लेखा फरायाब्ला दा गोबां जोंहा बर' फरायसाफोर दं मिथिबायना सोरबा बर' फरायसाफ्रा बुङो आं सानाव लेखा फरायखाया हरावसो लेखा फरायो सानाव ओरैनो थाबाय थायो सानाव लेखा फराया हरावसो लेखा फरायो ओरैनो थाबाय थायो आं फुङावसो लेखा फरायो हराव लेखा फराया हराव थिखिनाया थाबाय थायो बुझिबाय आं फुङाव 1 घन्टाल' फरायो 1 घन्टासो फरायखांबाय न'निफ्राय टमलेट बारना थाबाय मिथिबायना बेबादि बर' फरायसाफोर दं ओंखायनो मनज स्वर्गियारिया बुंदों गाव माब्लाबाबो टाइम नायनानै लेखा फरायानो गाव माखौ नायना फरायनो माखौ सिलेबासखौ नायना फरायनो सिलेबासखौ जे देग्लाय क्लास 10 मेट्रिकआव इंराजियाव खैथा लेसन दङ सानखान्थियाव खैथा चेप्टार दङ गोरलै बिगियानाव खैथा चेप्टार दङ बेखौ नायनानै बे सिलेबासखौ फोजोबनो थाखाय 10 घन्टा फरायनांगौ ना 8 घन्टा फरायनांगौ ना 7 घन्टा फरायनांगौ बेखौ नायनानैसो गाव फरायनो फुङाव सम मोनबा फुङाव हराव सम मोनबा हराव सानाव सम मोनोब्ला सानाव ओंखायनो फार्स्ट डिभिजन मोनग्रा फरायसाफ्रा माब्लाबाबो टाइम नायनानै लेखा फराया बिसोर सिलेबासखौ नायनानै लेखा फरायो फार्स्ट डिभिजन मोननो थाखाय बेसे खस्थ' खालामनांगौ बिदिबा सिलेबासखौ फोजोबनो थाखाय बेसे खस्थ' खालामनांगौ बेखौ नायनानैसो बिसोर फरायो अब्ला नोंसोर टाइम नायनानै फरायगोन ना सिलेबास नायनानै फरायगोन सिलेबास नायनानै नोंसोर माने एसेबां खम रायलायो माने एसेबां खम रायलायो नोंसोर ओंखाम जाबोदोंथ' फुङाव जाबोदों ना जाबोआखै मा उखैदों उखैयाखै माखौ नायनानै फरायगोन नोंसोरो सिलेबासखौ फोजोबथार मिथिबायना फुङाव सम मोनोब्लाबो फुङाव फराय हराव सम मोनोब्लाबो फराय जाहाथे जेरैखि जाया फरायथार मिथिबायना आरो हायो मिथिबायना हाथारो मोजां फरायोब्ला दिनै मा होनो साइन्सआव लानायबो दङ साइन्सआव सोरबा फैदों नङा होमबा फरायजानाय नोंसोर साइन्सआव हायार सेकेन्डारि फार्स्ट डिभिजन मोननाय साइन्सआव दा सोरबा मेट्रिक पास जानायफ्राबो साइन्सआव मुं थिसनहैसिगोन मिथिबायना मनज स्वर्गियारिया क्लास 12आव साइन्सआव बियो फिजिक्सआव 100आव 100 मोनदों मेथ्सआवबो 100आव 100 मोनदों मनज स्वर्गियारिया 2009 मायथाइयाव 2009आव दुलाराय आसामाव साइन्सनिफ्राय टपारमोन मनज स्वर्गियारिया फिजिक्सआव 100आव 100 मोनदों 100आव 100 ओरैनो मोना मिथिबाय ओरैनो मोना मिथिबायना 100आव 100 मोनदों मिथिबायना बोरै 100आव 100 मोनखो मिथिबायना दा जाय फार्स्ट डिभिजन मोनबाय सोरबा प्राइमारि एकाडेमियाव फरायसिगोन सोरबा कलेजाव फरायसिगोन जों खावलायनाय नोंसोर जाहाथे न'निफ्राय थांनानै जाहाथे टाइमखौ मोजाङै इउज खालामहैयो टाइमखौ मिथिबायना बिमा बिफानि लांनाय फैसा आरो टाइम बे मोननैखौ मोजाङै जाहाथे नोंसोर इउज खालामहैयो गोबां जों फार्स्ट डिभिजन मोननानै फरायनाय फरायसाफोरा थांनानै फेल जाहैनायबो दङ गोबां जों फार्स्ट डिभिजनफोरखौ फरायदों नाथाय कलेजाव थांनानै बिसोरो सेकेन्ड डिभिजन थार्ड डिभिजन सोरबा फेल जाहैनायबो दङ जों बेखौ लुबैयाखै आरो बिसोर मानो थाखाय फेल जाहैदों न'निफ्राय ओंखारलांनानै जेब्लानाखि टाउन नोगोराव थाहैबाय बिसोर टाइमखौ मोजाङै इउज खालामनो रोङा टाइम मिथिबायना टाइमखौ बिराद मोजाङै इउज खालामनो नांगौ मिथिबायना ओंखायनो आलबार्ट आइनस्टाइना गावनि लेखायाव लिरलांदों मिथिबायना आलबार्ट आइनस्टाइना जेब्ला कलेजाव फरायोमोन बिराद बरफ गोलैयोमोन गावसिनि जायगायाव मिथिबायना बिसोर जाय फरायसालिनिफ्राय गबाय कलेजनिफ्राय गबाय न'आव थाङोब्ला बिसोर बरफ गोलैनायनि थाखाय टपि गानोमोन जाहैदों टपि अब्ला जाय कलेजाव गबाय
थांनाय समाव जुदि लामायाव जुदि बरफ गोलैनायखौ लोगो मोनो अब्ला लोगोफोरा बेगनिफ्राय टपिखौ गानजोबो जाहैदों जेला बरफ गोलैयो एबा आलबार्ट आइनस्टाइना टपिखौ खुनानैसो लायोमोन लोगोफोरा सोंदों बेनाव जे आलबार्ट आइनस्टाइन बरफ गोलैनाय लोगो नों टपिखौ खुयो लोगोफोरा टपिखौ गानोसो होननानै अब्ला बिनि लोगो आलबार्ट आइनस्टाइना फिन होबाय मिथिबायना दा अखा हादों माने बरफ गोलैदों रुम मोनहैनाय लोगो न' मोनहैनाय लोगो आङो खर'खौ दुगानानै लायब्लानो रानदों नाथाय बोरैबा जुदि बेयाव मा होनो बरफजों सिजानानै जुदि टपिया गाज्रि जानांगौब्ला बेखौ बायनो थाखाय ना आखानाव फैसा दङ ना बेखौ बायनो थांनो थाखाय नोगोराव आंनावबो सम गैयानो मा बुंखो बुजिदों नोंसोर मा बुंदों टपि बायनोबो बेनाव सम गैया ओंखायनो नोंसोर जाहाथे बेनिफ्राय थांनानै बे टाइमखौ मोजां खालामता टाइमखौ जाहाथे इउज खालामतारा बेसे सम मोनो एसे जाहाथे नोंसोर फरायो फरायनायखौ बारदेन लानो नाङा मिथिबाय हायिखौ सोलोंथार मिथिबायना सोलोंबानो हायो मिथिबायना हाथारो मिथिबायना आलबार्ट आइनस्टाइना जेलानाखि फिजिक्सनि मोनसे फर्मुला दिहुनदोंमोन मिथिबायना सब देशनि इउनिभारसिटिफोरा बेखौ साख्रि लेंहरदोंसो दाजे जोङो लेक्सारार प्रफेसार मास्टार जानो थाखाय साख्रि नागिरबाबो मोना आलबार्ट आइनस्टाइना जेला मुलुगाव मिथिजाबाय साइन्टिस्ट जाबाय होननानै बेखौ सब इउनिभारसिटिया लेंहरदोंसो उल्टा एपइन्टमेन्ट होदों फै जोंनाव फोरोंनो फै इजराइल हादोराथ' बिराद खम सुबुं अनजिमा बिराद पावारफुल देश इजराइलाथ' बेले प्रेसिडेन्ट अफार होदों जोंनाव जुदि नों फैयोब्ला इजराइलाव जों प्रेसिडेन्ट होगोन होननानै आलबार्ट आइनस्टाइना बुंबाय आं पलिटिक्सआव इनभल्भ जाया आं सासे साइन्टिस्ट डेम'क्रेसिखौ आं मिथिया नाथाय नाम्बारखौ आं मिथिगौ होनो बे 1 2 3 खौ बेनि थाखाय बियो आं साइन्टिस्टआनो जाना थागोन होननानै आमेरिकानि राजथावनिया मा देलाय बिसोरना मोदोमा राफोद ना मेलेमा राफोद आमेरिकानि केपिटेला मा सोलोंदों निउयर्क आमेरिकानि केपिटेला मा बिसोरना मोदोमा राफोद ना मेलेमा राफोद मोदोमा ना मेलेमा आमेरिकानि केपिटेलखौ मिथिया नोंसोरो मिथिया आमेरिकानि केपिटेलखौ मिथिया नोंसोरो इन्डियानि केपिटेलखौथ' मिथिगौ इन्डियानिया इन्डियानिखौ मिथिया निउ दिल्ली बै आमेरिकानि केपिटेलालाय Yes, Washington DC-आव खृष्टान इउनिभारसिटि दङ बे बुंबाय आलबार्ट आइनस्टाइना आं वाशिंटन DC-नि खृष्टान इउनिभारसिटियाव फरायनो थांगोन होननानै अब्ला जे बे बुंनानै होबाय अब्ला वाशिंटननि खृष्टान इउनिभारसिटिया बेखौ वेलकाम खालामबाय मुलुगनि देरसिन साइन्टिस्टआ जोंनाव फरायनो फैसिगोन वेलकाम बिसोर मिटिं जाबायनो भाइस चेन्सेलर प्रफेसारफोरा मिटिं जाबायनो जे आलबार्ट आइनस्टाइना जोंनि इउनिभारसिटियाव फरायनो फैसिगोन बेनो मा नांगौ फोजोब जाहाथे जोंनि इउनिभारसिटिखौ गारनानै जाहाथे थाङा मिटिं जाबाय मिथिबायना आलबार्ट आइनस्टाइना सुटकेस लानानै जेला आमेरिकानि वाशिंटननि खृष्टान इउनिभारसिटियाव थांबाय बेखौ भाइस चेन्सेलरा बरायबाय वेलकाम होननानै नोंनो मा नांगौ आलबार्ट आइनस्टाइन लिरनानै होदो होननानै अब्ला आलबार्ट आइनस्टाइना गावनि सुटकेसखौ खेवनानै डायरियाव लिरबाय आंनो बिग बास्केट नांगौ मा नांगौ बिग बास्केट बास्केट माने मा इंराजियाव बास्केट माने मा इंराजियाव मिथिया नोंसोर बास्केट माने मा बास्केट माने खादा मिथिबायना खादा नांगौ जाहैबाय गावनि गिदिर खादा हायराननि भाइस चेन्सेलरा हायरान जाबाय प्रफेसारफ्रा हायरान जाबाय मुलुगनि देरसिन साइन्टिस्ट आलबार्ट आइनस्टाइना खृष्टान इउनिभारसिटियाव फरायनो फैगोन जों सानदोंमोन मार्सिडिज गारि बिगोन थाग्रा न' बिगोन थांलाय फैलाय खालामनो माबा बिगोन ड्राइभार बिगोन हेड बिगोन नाथाय बिनि डायरियाव बिग बास्केट लाबोन मानो नांगौ दाना बिनो बिग बास्केट हायरान जाहैबाय जाहैदों दाना साइन्टिस्टआ बिनायखाय बिग बास्केट नागिरना लाना फैबाय जाहैदों खादा फैनाय समाव सासे प्रफेसारा सोंबायनो सार आलबार्ट आइनस्टाइन नामखौ जों बिराद खोनादों मुलुगनि देरसिन साइन्टिस्ट नोङो हिर'शिमा नागासाकिनि एटम बमाखौ नोंनो बानायदों फिजिक्सआव नों फर्मुला होलांबाय नों देरसिन साइन्टिस्टआ जोंनि इउनिभारसिटियाव फैयैनि सिगां जों मिटिं जादों आलबार्ट आइनस्टाइना मा बियो बेखौ जाहाथे होदो बेखौ होनो हाथों होननानै गावसोर मिटिं जादों नाथाय नोंथाङा जेबो बिया मालासिनो बिग बास्केट खादाखौ माने बिखो होननानै सोंबाय मानो नांगौ नोंनो खादाखौ अब्ला आलबार्ट आइनस्टाइना मा फिन होदों मिथिगौ आलबार्ट आइनस्टाइना बुंदों आं गाबोननिफ्राय फिजिक्स फोरोंगोन आं फिजिक्सआव पारफेक्ट नङा आं गाबोननिफ्राय साइन्स फोरोंगोन साइन्सआव आं पारफेक्ट नङा आरो आं बेखौ पारफेक्ट जानो थाखाय आं बिराद लिरो आरो आंनि लिरनाया बिराद गोरोन्थि जायो आरो जि गोरोन्थि जायो आं बेखौ बिसिनानै गारनो थाखाय खादा नांगौ आरो खादाया फिसाबा जाया बिराद गिदिर जानो नांगौ मानो होनबा आङो गोरोन्थि लिरनाया सानफ्रामबो बुङो खादासेनो बुजिदों नोंसोर मा बुंदों बुजिदों इसां मानसि आलबार्ट आइनस्टाइना बेसेबांबा बोसोर सिगां थैलांबाय दिनैसिमबो बिनि मेलेमखौ 28 बयामाव आमेरिकायाव दङ वाशिंटन DC-आव दङ बिनि मेलेमखौ आलबार्ट आइनस्टाइननि मेलेम होननानै मिथिबायना मिथिबाय दा बे आलबार्ट आइनस्टाइन मुलुगनि देरसिन IQ थानाय देरसिन साइन्टिस्ट गोरोंसिन
बे मानसियाबो सानफ्रामबो खादासे गोरोन्थि लिरनानैसो सोलोङो प्रेक्टिस मेक ए मैन पारफेक्ट रावबो जोनोमनिफ्राय फैखाया मिथिबायना नोंनि खाफाला जे नोंजों इन्जिनियार जागोन नोंजों जौ फाग्ला जागोन नोंजों बेकार जागोन इसोरा लिराखै बे खाफालखौ नोंसोर लिरनानै लानांगोन नों गोरों जागोन ना जाम्बा जागोन नों मास्टार जागोन ना हालुवा जागोन बेखौ नोंसोर लिरनानै लानांगौ दा नोंसोर मा लिरगोन बुजिदों आलबार्ट आइनस्टाइन होननायखौ बुजिदों आलबार्ट आइनस्टाइनाबो गोरों जानानै फैखायाखै मुलुगनि देरसिन साइन्टिस्टआबो खादासे गोरोन्थि प्रेक्टिस खालामनानैसो रोंदोंनो ओंखायनो जों प्रेक्टिसजोंलाय बोरै रोंनो इंराजिखौ जों बोरै रोंनो सानखान्थिखौ जों बोरै रोंनो सोलोंबासो जों रोंगोन नाजायोबासो जों रोंगोन ओंखायनो नोंसोरनि लाइफआ नोंसोरनि आखायावनो दङ नोंसोर बोरै खालामगोन बिदिनो नोंसोर जागोन नोंसोर मोजां जानोबा मोजां जानो हायो गाज्रि जानोबा गाज्रि जानो हायो थ' आं बारा गोलाव बुंनाय नङा नोंसोरनि बे हाबाफारियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों जों